नायथानाय दिनाव जे पेपाराव नुखासों जे बीजेपी आईपीएफटी एलायंस इंगे एकबाबेन बासानान सामाने ना नुखा आबोनि प्रतिक्रिया बा रिएक्शन माबाहाय जतन खुलुमखा जों दिनै अमर वानसगो जे दिनै बीजेपी आईपीएफटी सरकार जों 22 मासावखा सरकार गठन खायमानि और विशेष जों नुखा दिनै पारफरमेंस स्पेशली दिनै दिप्रासानाय बागै जों जे सामथाय दंमानि जों आईपीएफटी नि उद्योगे आईपीएफटी नि नाहरमंबाय जों तुरुक ताक पाबल साइमानो जों गोबां मा सामं गाहाम खाय दंमानि अब तैनो जों दिनै जे इलेक्शनाव लड़ाय दिनै फाइनाय 2020 एडीसी इलेक्शन अब जों पाब्लिकनो सानाय जों गोबां मा सामं दिनै दिप्रासानाय बागै जों सामं खाय दंमानि जतन साइमानो आबनि बागै जों वानसखा फाइनाय एडीसीआव जों आईपीएफटी पार्टी जों रिकगनाइज पार्टी जों गोबां सीट नागै जों आबन बारबार आं सागो जों मैक्सिमाम सीट जों बाचानाय जों मैक्सिमाम सीट बाचागै जों एडीसी दहल खायनाय अबनि बां जों साइ दङ किन्तु अब अनेक पेपाराव उल्टा पुल्टा सैमानि अब सटिक गैया जों ताखौनो फाइनाल जों सालायनायखौ जों आईपीएफटी बीजेपी एलायंस जों नाय इंया दिनै एडीसी इलेक्शनाव अब जों दाव सालाय दङ जों एक बार सालायखा तै गोबां जों सालायनाय अब बाङैनो ताक पॉइंट जों कोनो फाइनल कक सामायाखौ दिनै फाइनाय 9 तारिखआव दिनै आईपीएफटी नि सेंट्रल कमिटी मीटिंग जों आसावनाय आफ्राबो जों सालायनाय तै जाव जों तुरुक खाय दिनै एडीसी नि बागै जों कैंडिडेट जों लिस्ट नागै दङ जों मोटामोटी 80% जों लिस्ट माखा दिनै कैंडिडेट नि बागै जों बुं माखा जों कालेक्ट खाय दङ अब जों दिनै इलेक्शन कमिटी जों 7 जन दङ इलेक्शन कमिटी जों फाइनल खायनाय जों कैंडिडेट नि बागै अब जों साजाक जों थाइमानो दिनै विभिन्न दिनै डिविजन हयते गोबां प्रपोजल सफायखा आ प्रपोजल अब जास्ट हेज ए प्रपोजल सि अब जों फाइनल नि बागै जों दिनै इलेक्शन कमिटी दङ आ इलेक्शन कमिटी जों अब डिसाइड खायनाय आंनि बागै आं कयमुसुगो दिनै कमिरगनो दिनै गोबां मा डिविजन लेभेल बारावनो कोनो प्रब्लेम तांनायदि जों सागबाय साग जों कांगे सांमा तांलायनाय साबो मानिया कैंडिडेट आबानि कोनो इम्पोर्टेन्ट या दिनै इम्पोर्टेन्ट के जों एडीसी दहल मा खायनाय तै एडीसी दहल खायै जों दिनै नाहरमों दिनै डिमान्ड दिनै त्रिपुरालेण्ड डिमान्ड आबानि जों तैबो रागना बागै जों सांमा खायलायनाय जों आबानि जों बार साउथिन टारगेट शुद्ध एमएलए मंत्रीया दिनै एमएलए मंत्री परेओ जों नाहरमों दिनै टारगेट दिनै सार्भाइवल नि बागै दिनै जुगनि बागै जों अतिपुरा हासेगो जों इज्जत नाय थांदोंनि बागै जों सार्भाइव खायनाय बागै जों आबनाव जों वानसगो बनि बागै जों कैंडिडेट इज नट फाइनल बा इम्पोर्टेन्ट या दिनै एमएलए मंत्री अब दिनै पाइथाक जोबाया दिनै जोबा हंखाय जों दिनै त्रिपुरालेण्ड जों एडीसी एरिया नो जों बाय एनी मीन्स जों टुडे टुमरो जों फाइट खाय थांनाय जों एडीसी जों सेपारेट स्टेट माय हंख्लाय जों पूर्ण राज्य माय हंख्लाय जों दिनै बिचार मते दिनै नाहर मते जों अतिपुरा हास्तेवा जों इंडिपेंडेंटली जों स्राय खाय दिनै मुसुक्ति खायै जों साम तांमाया जों मन जत सी दङ आबनि बागै आं कयनाय जत दिनै बरावनो जेखुनु पार्टी खायनाव जीवन पार्टीरावनो जों फाय जुग फायदि जों त्रिपुरालेण्ड दिनै 1 नम्बर दाबि त्रिपुरालेण्ड नट टुइनो जों फाइनाय दिनै एडीसी इलेक्शन जों लड़ायनाय दिनै एकटाने दाबिनाय जों अर जों जुग रमै जों बैसाय कप्लाय बैसाय गोरों के थांनानै हंखाय जों सेपारेट स्टेट नांगौ अब मिशन नागैनो अब डिमान्ड तैनो जों आगामी इलेक्शन जों लड़ायनाय so takajako dabu koktum palgarni koktum na mission kaisa ni election batana ni kok kasai tongani abron bomo hake na harta bobo ang chilia da ko ke basana abo to paper ko bomo suinai abo to जों साइमिया abo जों को ऑथेंटिक जों प्रूफ मायाखो सा बासानाय बासाय abo to कटोरिया किनु जों आईपीएफटी जों स्ट्रांगली जों बासानाय जों मैक्सिमम थिं बासानाय
sabu basai tong abo kono proshno ya kintu sing abo chini tabok sing abo sing saimano sing sara tripura anguri tongo sing dormana hoite sabrum pointo ang daily meeting khai tongo chini field level lo chini jorogon tabok jotoni realize singkha saiman kha ekmatra IPP ni party tongo tripura jogo chini hado phane magai samung tangnai sing jaba khainai abo tabok turuk khlai maximum chini educated borok rok chini buddhijibi kormachari chini youth siklarok jotoni saiman kha kwbangma koidin mas sikangrogo koide confusion tong mansre siklarok abo motamori जों borong जों nahori tongo जों borong saimaka जों ang usango thangai phai chini ayang nini kumargat ayang di chini monu anguri phaika sabrum guri phaika जों saimano tabo siklarok bhaino turuk khlai chini party go jugdan roi tong phaio tei sabrum burum जों nui tongo chini CPM ya kagoi congress ya kagoi BJP ya kagoi chini party jugdan roi tong phaio abo tatal kogya ni paper nui tongo chini social media nui tongo chini Facebook WhatsApp joto nui tongo जों everyday sabrum burum no tabok chini party IPP no hamjagoi chini tipralana hamjagoi tabok kwbangma chini siklarok kwbangma gubun party ni borok tabok jugdan roi tong phaio joni khaido phaio abo जों saimano স্যার ও যে মিডিয়া যে বাঁচানায় মানে ইলেকশন আবার তো শিক্ষণ সারা যায় abo to tamsane an kuno moto bikrui जों khanaka tini abo kubu sotyo demi thadab saimaya जों komal kolai na lukha abo boni bepar bobatke bazatung bache abo independent जों mono जों baza dibi saya tabazi sate abo boni ichha bobatke bazatung abo ko bepar ye